Bwrai खनसे दे नोंनि जायगायाव नों राव बायनानै आरो फाथायफिननानै बा बेनि उनाव डाइरेक्ट फैबाय बोखारबाय गैयालागे फैबाय ओमफ्राय बाजैया जेब्ला साथाव फैगोन साथावखांबासो नोंसोर ग्रुपआ फैगोन गैयालागे बाजैनि खाथियालागे फैगोन हा बिसोर ग्रुपआ सफैबा बाजैया थांलायबाय 1 2 3 4 एबारनि एसे नै फैनायाला खनायालागे फैयो जागोन Hello everyone, khalambai and welcome back to my channel. So logofer attribute school if I faibai income sakam jakhangbai dini jabai Saturday and Friday da tamane se ready jadang practice khalamno थाखाय mwsanaini mani थाखाय होननो थांबाथाय साहित्य सभाथ' जागासिनो दङ बक'आव नोंथांमोना गासिबो मिथिगौ ओमफ्राय गाबोन तामाने मिस्टारखौ साहित्य सभानि कालचारेल प्रग्रामखौ माने हारिमुखौ मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय माने लिंहरदों आरोना बिथांखौ तो बिथाङा तामाने सानबाय जे दोंसे मेथाइयाव माने बा दोंसे जोंनि मेथाइयाव मोसानानैनो माने प्रग्रामखौ इन'ग्रेसन खालामगोन तो हरखाबनो जादों आरोना डिसिसनखौ ओमफ्राय माने गाबोननो प्रग्राम तो आथुर दा सानैसो नानिमोन फैदों बिनानावमोन बिथांमोनहा हेफाजाब होफैगोन लोगोसे आंबो बिथांखौ एसे सापर्ट खालामगोन सानदों तो बेनि थाखायनो दा प्रेक्टिसखौ जागायजेनसै ओमफ्राय नानिमोनहा सफैदों सोर सोर फैदों नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय बेनोसै एसे गिदिंबो माबायदि जायो मिथिला तो गाबोननि थाखाय रेडि जानोसै तो दिनैनि ब्लगा बेनि बागैनो जागोन जों मा खालामो दिनै मा प्रेक्टिस खालामो माबायदि जायो खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव नायनानै ओमफ्राय गाबोनबो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय तो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो ओरैनो नानिमोना सफैबाय हाय खालामनो हादो खनसे नोंनि नामखौ खोन्थादो आंनि नामा रुपा बसुमतारी ओमफ्राय मा गामिनिमोन बागारपार गामिनि ना ओमफ्राय नोंनिना आंनि मुङा जरना बर' गामि गनकपारा सानैबोथ' फरायबाय थादों अबाव फरायोमोन आं जेलसियाव ना नोङाबो सेकेन्ड इयार फरायगासिनो नानियाबो सेकेन्ड इयार ना आंना 6 सेम दे रुमनि अबस्थाया चेयारफोरखौ बरनजोब्बाय ओमफ्राय आरोबाव दंबावो बिथिं मा नाममोन नानिना अनसुमै बसुमतारी मा गामिनिमोन अक्सिगुरि बिथिं कृष्णगयारी गामिया बागारपार पिंकी गयारी गामि कालपारा ओमफ्राय बिथिं माइनाव बसुमतारी ओमफ्राय गामिया मामोन हुटियापारा दानि मोना फैदों एसे हेल्प खालामनो नायनोसै मा जायो तो जोंना प्रेक्टिसखौ जागायजेननोसै बिथिं रेडि जाबाय दख'नाफोरबो लाबोजोब्बाय ग्रीन कालारनि बयबो नायनोसै मा जायो मा मोसागोन नोङो गोबाव बोसोरनि उनाव ट्राइ खालामसै मा जायो जोंनाव फार्स्ट टाइम नामा सानैजों फार्स्ट टाइम जागोन जोंना नायनोसै मा जायो ना खयजन जागोन जेनेबा 1 जन 2 जन 3 जन 4 जन 5 6 7 8टासो जागोन 8टा बा होमबा फैनि 1 जन 2 जन 8 जनसो ओमफ्राय बे खिन्थु फ्रन्टआवसो बे उनथिं बुजिखाबाय ना नोङो नायनोसै मानसिफोरा बुरजा दं 1 2 3 4 5 जोंना गुरुजिया इमान लेट नायदो जोंनि गुरुजिखौ इमान लेट जाबा जाया प्रेक्टिसा दे खनसे हाय खालामना होदो हेलो ओवर हेलो ओमफ्राय नों मानो फैदो इयाव आङो माबा दुब्लिबारि नायनो फैदो अच्छा अख्रां नायदाव माइ गायनाय अच्छा दे जागायजेनसै होनबा ना नायनोसै दे रायजोफोरा सोर मा ओंख्रि जाबोयो आंनाव रायजो एसे गासिबो जाबोजोबदों ना लोगोफोर बिथाङा जाबाय ब्रिजेश कुमार बर' ओमफ्राय खांख्राइनि आरो रोदा फिल्मनि एसिस्टेन्ट डाइरेक्टर बिथाङा ना दिनै दामाने फैदों आरो बे मेथाइखौ माने जाय गानखौ जों मोसागोन बेखौ बिथाङानो करिय'ग्राफ खालामदों
सानसेनि प्रेक्टिसजोंनो जों मोसानो ट्राइ खालामबाय आरो ओमफ्राय बिथांमोना नानिमोना मैया खेबसे प्रेक्टिस खालामखांबायमोन थ' एसे आरो दा रिपिट खालामगासिनो बोरै नायो खनसे दे नोंनि जायगायाव नों राव बायनानै आरो फाथायफिननानै थारमाने रुमाव एसे थोन थोन जादों प्रेक्टिस खालामनो थाखाय एसे गुवार जायगा नायैनो स' जोङो गुरुजिजों एसे गुवार जायगा नायैनो जेराव मोजां खालामनो हानाय रखम एसे सेटिंस एरिया चेन्ज जाबाय थायो नालाय माने फरमेसनखौ चेन्ज खालामबाय थादों नालाय एसे स्पेस नांगौ माने दा रिहार्सेलावनो थ' बेनि थाखायनो नायनि जागोन ना जाया बे मोनसे जायगाया सानसेनि प्रेक्टिस ना सानसेनि प्रेक्टिस एकदम एक्सपार्ट खाना जोङो आयं सोनाया मालाय देरबायलै हेलौ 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 जों दा फैदों बिबनांमोननाव छाताव प्रेक्टिस खालामनो हा बेखिसो मोजां जागोन ना बिथिं बिथिंसो साबसिन जागोन ओमफ्राय नों आवगायनाया बेखौ जों नै बिबनांमोननाव फैबाय खनसे हाइ खालामना होदोब्रा आंनि ब्लगाव ओरै खालामना होदो बिसिनावनो जों फैबाय दा ओमफ्राय बे जायगाखौनो जों दा प्रेक्टिसनि थाखाय लाबाय जोंनि न'आव माने रुमाव थोन थोन जादों अलरेडि मेंखाबाय अबस्थायानो सारनि जाबायदि जादों दा एसे जोंनि बरपेटा रडखौ देखायनोसै गोजौनिफ्राय बेनो जाबाय बरपेटा रड आमतला बे फ्रन्टआव जागोन आरो बुस्थुखौ बे मानसिफोरजोंनो जोंनि फ्रन्टआव ओमफ्राय बाजैया जेब्ला थाखोआव फैगोन थाखोखांबासो नोंसोर ग्रुपआव फैगोन नैयालागे बाजैनि खाथियालागे फैगोन हा बिसोर ग्रुपआव सफैबा बाजैया थांलायबाय 1 2 3 4 एबार एसे नै फैनायालाय खनायालागे फैयो जागोन यालागे फैबाय बाजैया जेब्ला थाखोखौ नोंसोर एबार स्पिडआव फैयो फैनानै डाइरेक्ट बाजैया क्रस मोसानानै ओरै जागोन लोगोफोर जोंना बेयाव जोबथ'बाय बेयावबो तारमाने एसे थोन थोन जादों थ' दा जों सेथलायावनो थांनोसै जोंनि सेथलायावनो ओमफ्राय एसे ब्रेक लाथ'बाय माबा लाबोनो होनोसै ओंखायनो जोंनि बिथिं न' मालिकआ मालाय सफैबाय दासो फैनो बिखुनजोआ जोंबो थांसै लोगोफोर गेजेराव टि ब्रेक सि ब्रेक थांबाय आं ब्लग खालामनो एकदम सोलाबाखसै दा जों आरो बाहेरायाव फैबाय साहा ता लोंनायखौ जेबो लानो बावबाय आङो दा जों बाहेरायाव खालामसै सेथलायावनो जायगा थोयैनि थाखाय थ' लोगोफोर गोजौआवबो स्पेस गैयिनि थाखाय जों दा जोंनि सेथलायावनो प्रेक्टिस खालामनो हाबाय ओमफ्राय ब्रिजेसआ आरो एसे स्टेपफोरखौ फोरोंगासिनो माबायदि खालामनांगौ थ' नोंथांमोना एसे मेथाइखौ गेस खालामनो हादों ना दसे ब्रेक दा हरनि ओंखाम संनाय ओमफ्राय मावग्रा गैया नालाय बिदिनो मावनोसै चिकेन बानायनोसै आरो दालि आरो ओंखामल' सिम्पोल प्लेन नोंथांमोन देखायनोसै आं बिथिं चिकेन बानायगासिनो बानायबाय लोगोफोर बानायगासिनो लोगोफोर मेंबाय आरो खनसे प्रेक्टिस खालामनांगोन नङाबा माने उल्था जागोन सानैनि प्रेक्टिसजोंनो मोसानाय मिथिला आरो गाबोन मा जायो थ' आसा खालामो थिगानो जागोन ओमफ्राय सोर सोरखौ लोगो मोनो गाबोन नायनोसै गाबोन माने दिनैनि ब्लगाथ' आं गाबोन आपल'ड खालामगोन थ' आसा खालामो बयखौबो लोगो मोनगोन नायनोसै आरो खनसे प्रेक्टिस खालामबावनांगोन जाखांनानै संग्रोनोसै माबा संनानै
खनसे जानायनि सिगां प्रेक्टिस खालामसै आरोबाव ओमफ्राय दा थारमाने शिबमनि बारि आरो ओमफ्राय बेबो थारमाने एसे डान्स स्टेप देखायनो नागिरदों बिथिं नानि मोननो थ' पुरा एकदम बेनाथ' आरो इंलिश गान गोजासो थ' मोसागासिनो दिनैनि थाखाय प्रेक्टिसा जोब्बाय दा ओंखाम जानो होबाय दिनै पुरा डिसपोजेबोलसो आरोना ओमफ्राय माबायदि जाखो बिजु बरिया आंबो बरिया नोंबो बरिया नामा ओइश नोंनि ओंखामा मा ओंखाम मा ओंखाम बेयो फ्राइड राइस एग फ्राइड राइस शिबमा एग फ्राइड राइस बिथिं आरो सिम्पल एकदम दालि आरो चिकेनल' जेबो साब माने बानायनो हायासै disposable लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जानायाव थारमाने ब्लग लागोन सानदोंमोन बावबाय ओमफ्राय दासो गोसोआव माने फैफ्लांदों आरोना जे ब्लगखौनो लानाय जायासै अलरेडि बहुत टायार्ड आंखौथ' नुबानो मिथिखागोन नोंथांमोना एकदम हाला देहाया इमान माने मोसाबाय थाया नालाय एकदम मोदोमफ्रा साजोब्बाय गाबोन मिथिला आरो मोसानो हागोन ना हाला जायखिजाया दा बयबो उन्दुसिगोन रेडि खालामना होबाय बयखौबो ओमफ्राय गाबोन फुङाव आरो बेनिफ्राय ओंखारलांनांगोन थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय गाबोन सोर सोरखौ लोगो मोनो नायनोसै ओमफ्राय एसे एक्साइटमेन्टबो दङ लोगोसे नार्भासबो जानानै दङ जायखिजाया जि जागोन आरो थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसै नेक्स्ट ब्लगाव ओमफ्राय आंनि माने भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय लोगोसे मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे साबस्क्राइबबो खालामदो आंनि चेनेलखौ ओमफ्राय लाइक साबस्क्राइब लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय